मैगं फाननो थांनो नागिरना लोगोफोर नै न'आवनो लांफैबाय आंनिखौ न'आव लांफैबाय नै जोगोनार बिजौखौबो लाबाय गयखौबो लाबाय थालिर मोनलै दंमोन बेखौबो लाबाय हाय लोगोफोर खुलुमहरलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा अननानै नायलांबाय थादोलाय आरो जाय जाय गोदानै नुसनदों बे अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आङो दिनै नोंसोरनो मा मावलांगोन आं बेखौ देखायलांगोन लोगोफोर आङो दिनै हाथायाव मैगं फाननो थांनो नागिरदों लोगोफोर फैसा थाइसेबो गैया जानानै दङ ओंखायनो गय एसे ओमफ्राय जोगोनार बिजौ एसे लाबाय आरोना आं ओंखायनो नोंसोरनोबो देखायलांनोसै होननानै लाबोना फैबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो दै लोगोफोर थांबाय थानोसै लोगोफोर गय एसे लाबाय ओमफ्राय बिजौ एसे लाबाय थांबाय थानोसै फाननो थांनो नागिरना लोगोफोर नै न'आवनो लांफैबाय आंनिखौ न'आव लांफैबाय नै जोगोनार बिजौखौबो लाबाय गयखौबो लाबाय थालिर मोनलै दंमोन बेखौबो लाबाय